खुलुमबाय बड'लेण्ड खबर चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। मेट्रिक आनजादनि रिजाल्टआ फैगौ 10 एप्रिलाव फोसावदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। फैगौ 9 एप्रिलाव आसामाव एसेम्बलि इलेक्शननि भट जागोन। बिनि अखानायैनो मेट्रिक आनजादनि रिजाल्ट। बेनिफ्राय आमेरिका इराननि दावहाया दान मोनसे जाबाय। दासिमबो जेबो जोबनायनि मोजां लामा नुहुराखै। दा बे भारतनि शेयार मार्केटआव 2टा गिदिर कम्पानिहा गासै बे सानब्रैयाव 1.75 लाख कौटि रां लकसान जादों। बेवहाय रिलायंस इंडस्ट्रीजआबो मुकेश आम्बानीनि आरो HDFC बैंक आरो स्टेट बैंक ऑफ इंडिया बे मोनथाम गिदिर कम्पानिहाबो गोबां लकसान जादों। एसेनोसै, गोजोन्थों।